যত 12 লক্ষ ত্রিপুরা সড়ক তাকবো খুরবনো आं खुरमो तै बरंगो तै फाइमानजाक सिनि जत प्रेस मीडिया रखनो ताकजुनो हामबाय दिनै हाय तैसा प्रेस मीट खाने खाव मासं लाइखा तामनि हमले लाइक थांनाय 3 तारिख जानुवारि 2020 अ खुमलुं आमजाया कायसा protest leri kelaitani wa je MDC Boronggunang Komut Deborma tai CM Boronggunang Tabungni sini Rajuni Mukhyamantri himanu sini sar Radajon Deborma borok je sini o protest no tuinai sumno IPFT पार्टी खुमलुं डिविशन जे सम्पूर्ण मिथ्या सम्पूर्ण बाजी नै सामानि अकगनो तै बेलाइखे खाव नांखा आंगाबनो बेलाइखे जाजागैया तामनि हमले आसालो जे जों प्रोटेस्ट खायै जे जों कक्ति सालाइखिया आबो सम्पूर्ण गुबै ताइ बेलाइखिनो नांगौमोन होननानै आं खाख्लाय तामनि हमले लाइ थांनायाव जों नुखा जे सिनि आता खरकसा ब IPFTया दिनै आता अनिरुद्ध देबबर्मा ब गुबुन पार्टीनि जों जे प्रटेस्ट खालामनो ब बेलाइखे हामजाका आबो बेलाइखे नांगौ आबो गुबै होननानै ब निजि ककसाका आबनो कारिब ताइ गुबुन पार्टी रब अकगनो सयनो JNP रोजे कक्ति सामानि होनसा ताइ जिनि ओ प्रोटेस्ट नि यागलो जिनि बरंगनां MDC कुमुद देबरमा बहाबागे कक साका जों JNP नि थांगिया जों CPM नि थांगिया नि साव किन्तु बिनि डिसिने सलताम बरनि खरसे MDC अब हायनि दंगो जों बनो JNP नि MDC नि जों बनो छियो आबागे जों कक माथ्रि सावजे JNP होननाय ताइ जों गमा कक सानामु जोंगो जिनि बरंगनां अरन ताब MDC र जिनि दिप्रासानि बागिनाय जों गाहाम सामुं बागै जिनि दिप्रासानि बागै खलाय दंगो ताइ जाय दगै दंगो नै सामानि कक आ ककनो सम्पूर्ण आबो आं बयदो थांगिया तामनि हमले जिनि दिप्रासार तामुङै दंखा बर' सा बुजाखा बर' साब रेप खायजाका बर' साब तामुंखा आबुन बर' केबो फनो मुदु खुलिया मकलबो नुलिया तामनि हमले जों कक साजनाय गोबां दंगो आबो दिनै वाइसाबे कक साबै गलाक आंखा खलायो सिनि जिरानिया बाजाराव जे रबिन लिटन थैमानि आफ्रो बंनि एडि सरकार ताइ राज्य सरकार बंनि आबनो आमसानि बर' रक सारा त्रिपुरानि सिनि बर' रक काहांखो सायमानो जे बर' आरो बयबो थाजाखै थैयो आबोसे बर' तामनि साखाफ्रो आबनो बर' साबो जे आबो कारेन्ट थाय थैयो होननाय आबनो आं सानांगौ जोंगो सिनि त्रिपुरा सार थैमानि थांमानि तांगि थैकिया बागि बुजाखा तांखा दुखु मांखा आबनो बर' जेरिया सामनि बागै दाहाम खलायथां गांमले आबो बेबागनो बुनि दफानि बागै गाहाम कक सायतंगो दाबो जाबदै नों आबनो जोंतेबो बुजिना मुचुंगो सिनि एडिसिव जों 100% रुस्टा हेमन जे आबो बाहागे होननाय 25 बছর ताबसो जरते सरकार जाय गमन खरकसाखौनो सिनि त्रिपुरा सारावनो साकिरि बाकिरि नै तलां मामुनि जों मुग्या बस हामनो दै बर' गाहाम खलाय दं जिनि त्रिपुरा साराव नाय दं नै कक साका जों तेबो नगो अनेक हिस्ट्री अब त्रिपुरा लाइफाव गायथांगा 23 बছর रमैनाय जिनि ब्रु रियांग हा गोरै दै गोरै यांवाइसा खलायनाय गुरिमां कुसुं थैकिया कुसुं आजायकिया 23 बছराव बर' न जों IPFT जुट BJP सरकार
zaman yagulo जों bongni langmang no bongni tongthai no bongni bobishot no tabuk sak phai khema bisingtui जों bong tabu style na baginai bongni langmang no जों basirani abai kaisa जों chini tibrasani samno जों tangai tongo china ai baktira abono जों nayo जों kesak naya kufur naya kekrang naya जों nayo ekmatro bukungbar boni bagai ang khaklayo chini borong gunang MBC dai jeng birok nang konyam sungu norok kai party khlayo जों saimano chini dako ai borong gunang MDC kumudya burma dai EM chini Rajendra Riang dai kabangma je adongra norok kaham norok tipasa hamzagu khairo ang saimano haipano nongni bokrok sakabo kai tok nai abongkha onyo abon bagai norong ni musudi norok kok saimia norong ni samung khlani musuman norok khlaimaya abon bagai no ang nong koinai जों सयस तिब्राखना हामबाखाय हायदि तिब्रासा बागै samung tanggi जों ताब सब जरातै जों सरकारना नाचिकिया बोसगां एडिसि IPF ti moja thu moja suya khanabam baithung जों आबो बुंनाया सनबम बायथों जों आबो नाया सरकार दंथों तोयथों चिना आबो आसा जायो जों नायो चिनि तिब्रासा ओ आमसायो ओ तिब्रा रायजोआव जों गाहाम खालायनाय गाराक खालायनाय नायथक खालायनाय बसबास खायथों सान्थि ओंथों आबोसो जों नायो ताइ खायसा आं तेब सानमु जुमानि गाय गोबां माखक साजानाय दंमान बिसिङाव चिनि बुबागारानि बागै जे कक हामे सिजाजाक माने चन्दन चाटार्जी ताइ अनुपनाथ ताइ गोबां मा दङ तमानाथ बलदजानि बर' जे कक साइथांका चिनि अ हानो नारक थानाय जोंनो ताको जरतै चिनि तिब्रासानो जोंनो सिरि दनाय आबाय बंश आ बंशनि चिनि बुबागारा ताबो दङ जसको गया बनो जे लांचित बांचित खाय जे कक सामानि नरक जेन बिरो कक थाइखौ सामखानालिया आबन बागै बेले खाखामो बुको नर चिन तिब्रासा हामजा बुंगाय फादि तिब्रासा जे जागाबो जाया साजम जागा बासादि तिब्रासा जे जागाबो दुख मनो आजाग नरक सामखादि लामा खलायकिया EM खा DM खा आबो बाया सामु तिब्रासा तिसाना नाय तिब्रासा सिजाना नाय तिब्रासा नसुं मोथाना नाय आबो ससिनि इमांला बरि बागैनो आं जतन थानिनो कन्या मुसुंगो जों दिनै अकक मास हाय साना मुसिया दंखनो हाइन हाइन मास हापिकिया चिनि लाइ थांनाय जे 3 तारिखो विशेष खायै जे प्रोटेस्ट लेरि नतुइनाय जे अंसे कक साजाका जे विशेष खायै चिनि बरंगना MDC कुमुदिया बर्मा नों जदिनो अकर नतुइनाय नों जे कमेन्ट खायमोन अकर नतुइनाय नों उइदुल खाया हाकाय आं चेलेन्ज खाय सावो जों आंनो जरा बरनाय एक सप्ताह जरानाय एक सप्ताह मिसिंगो न अकक उइदुल खायनाय हाकाय सारा तिब्रा राज्यनि तिब्रा सारा बेबं थानि खुंजु क्लाइचाक बेले खा खामजाक बिन बागै आंनि थानि कन्याम जुंगो निनि अकक न उइदुल खायदि खाया हाकाय जों ओइ एडिसियाम जायोनो जों ब्लेक डे पालायनाय प्लास जों चिनि जे नामनो जों तिब्रा बासिन थानो जों उनाव बेलना आसमसितों